जागायनायनि देंखो दामनानै होनो थाखाय नोंथांमोनहा दामनानै होनो हासिगोन। माबा सासे दोनदो साबधान साबधान खालामनो सासे दोनदो साबधान बिस्राम मानगोनां दुलाराय अजित बाथौ फैयाखैब्ला थाबैनो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनांगौ बेखौनो आङो गुरैयै खावलायहरबाय। जोङो बयबो लाइन जानानै मोजाङै डिसिप्लिनै थादो बेखौनो आं खावलायबाय। Hello लादो बयबो दुरुङासो आखांदो जा
फिरफिलाब्रै होना फैबाय र' एबार रुमाव थांनि जादों आरो नोंथांमोनखौ जोलुर बाहागो लालायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय एसेनोसै जै बाथौ गुरु बे जोबनायावसो फैगोन ना